Hello everyone! Durga Pujani बयनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरग्रोनाय थाबाय। दिनै आंबो दुर्गा पुजानि मन्दिराव थांनो होननानै ओंखारबोदों आरोना। दायो मोनफैबाय बेहायनो मा दुर्गानि थाखाय मोननैसो फुलमालाबो बायनानै लाबाय। बेनि उनावहाय माखासे आब'मोन फुजा नायनो फैदोंमोन, बिसोरो आंजों मोनसे फट' लानानै थांबाय आरोना। थोगिखौ बाहेराव बसायबाय, बेनिफ्राय भितरावहाय मन्दिर सिङावहाय मात्र बावहैनोल' नांगौ आरोना। आरो बिराद मोनसे मोजां गोजोनथाव बाथ्राया बेनो जाहैबायदि बेहाय मा दुर्गाजों लोगोसे बाबा शिबनिबो मन्दिर दं, आफा बोराइ बाथौनिबो दं, मा कालिनिबो दङ आरोना। बिराद मोजां नाङो, गासिबो मन्दिराव हाबनो मोनो आरोना। बिराद मोजां नाङो आरो गोसोखौ। खुलुमखांबाय जोङो, खुलुमखांनानै दा बेहाय माने बाहेराव जों लांनाय प्रसादखौबो एसे होबोनांगौ, बेनिफ्राय जोंनोबो जानो थाखाय एसे हरो आरोना। गासैनिखौबो माने मिक्स खालामो आरोना बेहाय, बेनिफ्राय बयनोबो एसे एसे जानो थाखाय होयो आरो। आगोल उन्दैयावसो बे बेलुनखौ लानो मोन्दोंमोन आं, दिनै बिराद बोसोरनि उनाव दिनैसो नुफिनबाय आरोना बे बेलुनखौ। ओंखाम उखैनानै चावमिनखौनो जाबाय जोङो, ओमफ्राय भेजबाबो ओरैबादि गोथाव जादोंना, बिराद टेस्टि जादों आरोना।
चावमिन जाखांनानै फैखांनायनि उनाव जोङो माने लामायाव फैबाय थानायाव मोनसे पटेट' स्प्रिं ना रल होनोथाय आं बांद्राय मोजाङै मिथिया मा होनोथाय बेखौ नुबाय जोङो नुनानै ओरैनो इउटुबफोराव एकदमबारे नुबाय थादोंमोन ना बिदि आलु पटेट'नि माबा खालामनायखौ थ' दिनैहाय नुनानै माने जानो टेस्टआ माबायदि बेखौ जानो नायनो लुगैनानै आरो जों हाबबावबाय आरोना बेहाय जाना नायनि दिनै नुदाखोमालै Coba. Mana tadi makan? Ini mencobanya boleh, cai bang. Apa jam jam? Pangsay. Sunna nila kaninya ni siya dua. Gambar utarnya ke? Mana? Pangsay, naikखांबाय जाखांबाय. खेराइ नायनो लुगैदोंमोन खेराइखौ नुवासैबा ना? Mulak. बारा मानसि जायाखै नायनो. Dari horus jangan. फिल्म नायनो फैगोन मालाय जोंहा फिल्म नुला मा होनो जादु खेला ना मा होनो जादु ना मेजिकबो फैदोंनो मेजिकबो देखायदो आरो ना थांनोसै दा जाबावनोसै काजु किसमिस बायदि बायदि Kurang ada. Ini kuri. Mana? Aman soleh aman. Bye, mondir kurung kangen aja nggak? Bye bye. Jangan ini mau apa ya? Kamu sampai tadi mana ini? Mengalah ke ni. Yang ya. Sekarang ada nama. Aduh deh.